हेल' लोगोफोर गोदान बोसोरनि नोंथांमोना बयनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ओमफ्राय जोंहा नै दिनैसो बोराय बुरि फिसाला थाङानो भुटानसिम थांनानै फैनो नागिरदों आरोखि फुनसिलिंथिं थांगोन फुनसिलिं नङा अ माबा गेलेफुथिङै थांगोन फुनसिलिं थांनो नागिरदोंमोन गारियाव गसलायखाय थांला माखासेफ्रा थांला जाहैबाय आरोखि जों रायलायदोंमोन ओमफ्राय दा जालानो केन्सेल जाजोब्बाय दा जों गोजाबाबो जों गोजाथ' नङा माने बिबोनां दङ बिजादै जानाय दङ बिसोर ओंखारनानै दं आरोखि जोंनि गारिजों ज' थांसिगोन जोङो दा नोंथांमोनहालाय माबायदि रंजाखो बहा थांखो खिथाहरदो होननायसो जाबाय जोंहा नै दिनैसो 3 थारिख होननायसो जाबाय बिदिब्ला नायलांबाय थादो बिसोर बिहामजो फिसाला दंजोबो बिबोनां दङ जोंना न'नि गोजा ज' थांसै मानसिफ्रा पिकनिक माबाफोरखौ बाहा जानानै थाङो बाल जाबादि जायगा मोनदाबो नुबा जोंहा मिथिलालै जारलासो जासिगोन गोजौ मारखो एसे नामा सिनाराव जों जायोसै मारखोनानै फैबाबो खालि बे हेंगिं ब्रिजसिम थांबाय बबेबा हटेलाव एसे कफि लोंबाय फैबाय बेल' नालाय मोनथिलायलाङा सफैलायबायहाय बेयावनो फैबाय थायो जारलासो जेरावबो थांनो रोङा जोंना खालि बेनोसै हाय गाइस बोरो गाइस मोनहालाय हेलौ गाइसमोन हाय फैलायबाय नै भुटान रायजोआव बिमायंनाव आलासिया फैलायबाय नामा आयं वांसु उनाव उसुंखुं मालाय नै जि फटक लादों मानसिफ्रा बिहिरटार दा मानसि फैबाय नै दासो बांद्राय मानसि बिहिरबाथाय फटक लानायानो जालायलाङाहाय जोंहा लाजियो दा जों बिनिफ्राय थांसिगोन आरोखि थांसैहाय जोंहा बिनिफ्रायथ' न'आव थाङा माने बिनिफ्रायसो दोनथ'सिगोन आरो एसे जायगा नागिरसै साहा लोंलाहैसै कफिफोर लाल साहाबाबो गाइखेर साहाबाबो मालाय जि मोजां फट' लानो रोङो मानसिफ्रा जोंहा नै गैया सानैया लानो रोङा आंथ' लानो रोंखाया मालायनि फट' लानायफोरखौ नायनोसो फैखायो नालाय रिजार्भ लाग्राफोर थांसै ना दा लागोन र' खमला बायनि उन्दैया थानायखाय अननानै फैदों बैयाव दङमोन गारबोबाय जों ओमफ्राय बेखौ दहाय थांनो नुलांखादोंमोन ना अन्थाव बाथाव बेनिखौ लानो होननानै फैबाय आङो नै बेनि सेबालाया कितना है कितना का है भाई ये वाला 200 ये वाला 100 मा गेसावमोन बेफोरा माबा जानाय गारजोबनाय उनाव
कितना पीस Hah? Berapa? ज़्यादा होगा 200 बारो kalau जों बोरै बार'स' जानो लुगैयो baru tani barang dong. आं बेखौसो लागोन बार'सल' नङा नै आं बार'स'नि बारा नुखाबाय नैबे बै एसे बार थागोन Ni ke? बेखौ लादो औ Egg. जायो मोनसेयानो ये 200 रुपया है Oh ये 100 rupees. 50 का ये 50 ये वाला 50 रुपया ले लो जल्दी जल्दी ले लो थोड़ा घूमना है Lah, silang mana? लास्ट माने मोनसेया Zakai dunani mana apa? Sunam jalan. ये 50 का लेगा ना 1 टाका को लादो 100नि मोनसे 200 नि लादो ना मोनसे 200 लाबाय Itu so. Zakai ni boleh dah gong ke lah. लाना फरागोन दा दखान टाइमाव सहैया जालाय Rupiah kah? मा दोनबानो साइज नुयो ब्रा बेखौ दोननोखौ मोजां नुयो बेखौ दोननोखौ मोजां नुयो बै गोजानबो फाखायनो नायदो आरो भैया हेलो भाई नहीं वीडियो नहीं किया वीडियो नहीं क्या है बात तो कर सकता है ना फांग्रासो जायोलै रायलाय हागौनि मोखां नुजाना लाजिनो गारि थाबथादोंहाय नैबेयाव नैबे दै फिसायावनो थाबथादों जोंना गारिया बै साइकेलाव थांनो नागिरदोंमोन ओरैनो बेदर दरनै दरथाम लाबोदोंमोन नालाय बेखौनो जाहैनो नै बेनो डिस्टार्ब खालामदों नै एसेल'थार बिदि लामा बानायनानै दाहाय बोखारना गालांफिननांगौलै जादों गोजावसो जादों नै दे हरदो एबाराव हरदो गोजावसो हमना लाना आखायाव होसिनजालाय बिदि आरो खांग्रा अ दे फिल्म हरले दे दे हो बै हाब्रु बेरसावगारगोनहाय जालालै बैजोंबो लांजाखाया होनदां बबेजों लामा दं गारिखौनो दोननांसिगोन हाय गाइस जों दिनै भुटाननि बबेबा खना मोनसे जायगायाव पिकनिक जाफैबाय जायगानि नामखौ मिन्थिया आंबो ओमफ्राय सरलपारा फिफालि टेम्पुनि एसे सोनाबजों सरलपारा फिफालि दुगैबाय जोङो दैयाव ओमफ्राय नायलाय क्रिमा मोखाङाव क्लिन अल क्लियारसो भुटाननि दैयाव भुटाननि दैयाव मा फैयो जोङो थान्दानो ना मालाबा फैदों नोंसोरबो बे जायगायावनो फैयो होनदो साबोना होनना हारमनि बायब्रबनाय ओमफ्राय ब्लगानो बारा गैया दुगैबाय आं रायजोफोर औ गोदो सेंग्रायाव फाप मावनायखौ बोरैबा दिनै स्रां थांनाय बायदि मोनबाय आङो भुटाननि दैयाव दुगैनो मोननानै बेबो निउ इयाराव बिनिफ्राय थांसै जोंहा थांसैलाय एसे दस्रायाव हाबला लांबावसै आयदा आंनि बेगखौनो आदा किनुना गस्ला जेकेटफ्राबो बेवहाय निकुननि दंमोन मोननै दंमोन निकुननि मोननै दंमोन हौरे खनायाव नुनाय बायदि मोनदोंमोन खोमा निकुननि मोननै दंमोन खमला जानोसैलायहां आंनाव गैया बियो खिन्थु आं किनुनिखौ मोनाखैलै
बबेजोंबा हाबलाबायलायबायहे जोंना 미스터라. 미스터라. औ बिबार बागानजों 부탄 우리 시간 나디. 스케니 너? मालाय बिसिखि दङनोहाय 아니 스케 동어 부탄 라자니. 지금 아라니 비시키니 너가 하고 이러면 지금 다 이브라 구시 지금. आहा बिमायंसो दंमोन 지마형. yang tapi aku mencilah ada yang bisiknya hawe mencikan juga berapa sih 알아 나라 맞습니다 마. lama jutaan ya जोब्बा गिदिंदोलाय 이어포로 상시바든 이어포라. 이어포라. 아야 인스타 오물래. जायखिया थगासिनो मोनाबाय मोनानो सान हाबनोसै लेकिन रेस्ट्रिक्टेड एरिया होता है ऐसा है बात तो सही है गथ' गोजा नालाय नायगो मोनानै ड्रेनजोंसो सालायसै मालाय बांद्राय साइज सिख्ला नुबा नायखोमाला बायो मेगना नायनो मोना नायालै सिख्लाफोरखौ केमेरा गंनै लादों नै जोङो फट'गा मोनसेबो मोजां गैयादां मोनसे मोजां गैया बिलाइ जों बायदि केमेरा बायनानै रावबो माबानो मोजां गैयाबा बयबो मोजां केमेरा जों बायदि रावबो गंनै लाना फैबाय ने भुटानाव जोंसो मामानि उनाव गंनै लाबोनो हायो केमेरायाव गंनै दंखायोबा सोरनोबा भारा नांगौबा लेंहर खेबना हैगोन जों लेवदो गावसोरखौ लेंहरनो फट' खेबनोबा सोरबा फट' शुट खेबजानोबा लेंहर 1000sil 1000 ल'इबाव नाय बेदरै ग्रोम जाहोनांगोन हाजारसे रायलायनो गिदिर माबा मोनसे जागोन हाजारसे थांबाय नङा जाहोनांगौनो गावसोरखौ ओमफ्राय केमेरा खेबनायनिया 1000 नो हाजाराया माबा जानो हागौ ने मामा जों मोजां मोनलायलायोबा जों दाखालि बयनिसो फैगौमोन आंखौ बिराद सावथालबाय गोसोम नुखाबाय थैखाबाय जेबो नुखाया गोसोम सावथाल आं सावथालाव जोम जादों नङा नै आं दुखु मोनो मोजां मोननानैनो बिदि फुला बांसिन थायोना बाव नै मालाय सिख्लाया बुद्धिया सिख्ला ना है बुरि थाय आं मिथिया अ नुस्लाबासो बिसोर दामाफ्रा मामा बे गेटजों सहैयो थावदिफुजों थावदिफुजों जों दाखालि सानजों माबानाय जों एयारपर्ट मोनहैदां रायलायनायानो आंखौ माने राजाया वांसु होनोलै लासाव नामखौ बोरैबा होनो बावबायलां नामाबो गोलावथारबायना भुटान राजाना वांसु होनलायलायथारो वासुं बारिहाय बारि इसिखौ खालामसै दे बारा इंराजियाव बोरैबा होनथारोमोन बावबाय आं डेन्जार हाबो माथो हासुनि मोनामदोंब्रा मोनामदोंसो थास' बिबार जानानै हासुनाय जोङो दा न'आव थांगासिनो दङ आरोखि न'आव थांबानो एसे माबा ओरैनो गारि सा सा लामा लामा गिदिंलाबाय इंराजियाव बोरैबा होनथारोमोन बावबाय आं नै नामा मा बुस्थुआ मोनामफैखोथाय बायह्रानि माबायानो मोनामबाय आवाज मोनामोलै आवाजानो मोनामो बेलाव मोनामदों नै दालाय इन्डियायाव गलायसो नै दहाय माबा मैदेर मोनामदों होनना बेलाव मोनामदों बेलाव पेट्रल डिजेल थाव सोग्राफ्रा लाइनजों इन्डियानि मानसिफ्रा दैनाथ' बे गावसिनि भुटाननि पेट्रलनि एरिगायाव दैयाबो गावसिनि जोंनाथ' थावसो सोनो फैखायो नामा बांसिन जोंना मिस्टारा थावल' सोफैखायो बिराद सालांगि ओंखाम जायाखै जों दाबो दाहाय जालांसै माबायाव आसामाव जोंनि इन्डियायाव जोगोनार गुफुरखौ जायालै गोजाखौसो जानांगौ किलो कितना है आलू 50 हेलो हेलो क्या नाम हो उसको दिनु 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 आखा कस्तो छ सानो ठुलो छ ओके छ नाइस नेम इन्डियाबाट लेख्यो इन्डियामा
ये क्या है चीज चीज लानी कंपनी का वो प्रोडक्ट आते हैं ना सर वो रेडीमेड पैकिंग आता है ना ये तो लोकल में है ना खानांगौ होनदोंनो चीजआ लोकल नहीं डोले डोले इसका खत्म हुआ सीजन ये लास्ट ये इनो या बोल ना कुछ जुगनू साबो bagus tuh. Minum dulu lagi sini nanti. Udah apa? Apa itu? Hangisi aja. Nanggu jinisku menkan. buah bere nih siksa di belan aja kalah semua buah bere kan mau punya jam siapa nih siksa di tula kalau tak kena blok siksa di ubah ubah gue bayi bayi gizi babu tahu kerap bayi babu kan mau tanah bayi gizi ada sih mau tangsi siksa di tula nah dan nih video itu songir tuh santai next video hello belum sih kemarin mau punya isi bere lah mau